रुनिकाटा आस्राबारि टाउगाफु क्लाब आरो बामुनगाव युथ सेल फुटबल बादायलायनायाव समाज सिबियारि जिसया समफ्रामारिखौ गाहाय आलासि महरै लेंहरो। बिथाङा दिनै जेनदोंमोनब्लाबो बिथाङा रायजो राजाखौ मदद होनाया जोबनो थाङाखै। बिथांखौ गामि ओनसोलनि मानसिफोरानो रेसपन्स होनानै बिथांखौ चिफ गेस्ट लिंहरनानै बरायनानै लानायखौ नुनो मोन्दों। बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन गासैखौबो हामबाय होनग्रोयो। नैथियाव दिनै जोंनि बे बामुनगाव एरियायाव जि 15 आगस्ट 75 इयार्स जि जाबाय बेखौ खालामनायजों लोगोसे दिनै जोंनि इयुथ्सफ्रा फुटबल खेला मोनसे गेम होदों। बे गेमाव दिनै आंखौ माने बे गामि ग्रुपै लिंहरनानै चिफ गेस्ट हिसाबै लिंहरनानै दिनै आंखौ खावलायनायलाय आं रायजो राजाजों दिनै नुजानानै दिनै इयुथ्सफ्रा माबायदि जौगालांनांगौ बेयाव आं माखासे मदद होनायजों बिथांमोना दिनै बे खेलाखौ दिनै जाफुंसार होबाय आरो मेच 2 आरो 15 बे मोननै टिमखौ लानानै दिनै 15 आगस्ट दिनै फाइनाल फाइस सेरेमनिया जाफैदों आरो बे गामिया जाहैबाय आंनिनो गामि बामुनगाव एरिया। दिनै बामुनगाव एरियायावल' नङा सब जायगायावनो दिनै आङो बयजोंबो रायजो राजाजों आङो थांनो जगाजग लाहैयो। जिखि जाया बिथिङावनो दिनै आं रायजो राजाजों आं अरायसम थायो आरो थाबाय थागोन आरो आं मावलांबाय थागोन आरो बे जोंनि इयुथ्सफ्रा दिनै माबायदि जालाङोब्ला माबायदि मावोब्ला माबायदि स्ट्रं गामि एरियाखौ मोजां लामाजों दिन्थिलांनो हागोन उन्दै गथ'फोरखौ बेखौ माखासे आं साजेसन होयो आरो साजेसन होनायजों लोगोसे खेला दुला बा माबा मोनसे बिथिङाव आङो इयुथफोरखौ लानानै आङो सिदा लामाजों थाबायनांगौ होननानै आं बिदि साजेसन होनानै आङो एडभाइस होनायजों आङो बे खामानिखौ आं मावनाय जादों। फ्राय दङ मानो होनना बुङोब्ला आंबो बे समाव बिराद बलाव जोनो मोजां मोनो आरो आंबो जेब्लानाखि आङो 2010निफ्राय लानानै आङो 2020 सिमां जादों आंबो फुटबल जोबोनाया माने फुटबल गेमाबो जे माबा मोनसे गावनि लाइफखौ मोजां लामा दिन्थिलाङो बेखौ जों नुहुरो। मानो होनना बुङोब्ला दिनै जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारियाव दिनै दुर्गा बर' हरिचरन नार्जारि बिथांमोना दिनै गावनि लाइफखौ बा जाथिखौ हारिखौ दिनै जौगाथाय माबायदि बर' हारिया माबायदि जौगालांदों मोनसे नाम बिथांमोना लानानै फैदों। जों बिथांमोनखौ बाख्नायनांगौ गोनां जानानै फैयो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बर' हारियाबो दि बेफोरबायदि गोजौ लेभेलसिम सहैयो बेखौ जोङो दिन्थिनांगोन आरो इयुथ्सफ्रा दिनै बेफोरबायदि बिथिङाव ओंखारोब्ला जोङो माबायदि लामा जोङो आवगायलांनो हायो बेखौ जोङो माखासे खेला दुलानि गेजेरजोंबो जोङो माने बेखौ जों खालामनो हायो। जोंनि 2 थारिखनिफ्राय मैयानिफ्राय लानानै दिनै 15 आगस्ट दिनै लास्ट दा 6 बाजारसिम जों बे खेलाखौ होयै होनानै दा फाइनालसिम सफैबाय। जों बेवहाय माने मानि प्राइस एसे होदेरनाय जादों आरो ट्रफि बेजों लोगोसे आरो बेस्ट प्लेयार दङ आरो बेनो आरो खेलानि जि 15 आगस्टखौ जों खालामनाय खेलाजों रंजानायजों जै दैनि होनायजों बयजोंबो रायजो राजाजों ज' मिलायनानै बे हाबाफारिखौ जों खुंनाय जादों। 15 আগষ্ট উপলক্ষে যি এখন প্ৰীতি ফুটবল মেচ আয়োজন কৰিছে ইয়াতে আহি খুবেই আনন্দিত আৰু এনেকৈ প্ৰত্যেকখন গাঁৱে তাৰপিছত প্ৰত্যেকখন গাঁৱত যাতে এনেকৈ ফুটবল মেচ যিকোনো অনুষ্ঠান বা কিবা উৎসৱ বা কিবা দিৱসত যদি পাতে এনেকৈ সকলো মানে গাঁৱৰ মানুহখিনি মিলা প্ৰীতিৰে থাকিব, বিভিন্ন গাঁৱৰ লগত মিলি থাকিব পাৰিব আৰু আগন্তুক এনেকৈ যাতে পাতি থাকে সেইখিনিয়ে মোৰ ক'বলগীয়া হয়। নিশ্চয় এইটো আজিকালি মেক্সিমাম ল'ৰাবিলাকে ঘৰত মোবাইলটো বেছি ইউজ কৰা হৈছে আজিকালি। তাৰ সলনি যদি আমি ফিল্ডত ফুটবলটো খেলি থাকোঁ বা ক্ৰিকেট খেলি থাকোঁ স্বাস্থ্যৰ কাৰণেও ভাল। আগন্তুক ইন ফিউচাৰ কিবা চান্স পাব পাৰে খেলা ধূলাত সেইখিনি।